हाय लोगोफोर गिबियावनो खुलुमनायजों लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउट्यूब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय माने आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लाबोदों। दिनैनि भिडिअआ जागोन माने जोंहानि बिबोनां आलासि फैदोंमोन आरो बे आलासिखौ दोनलांथ'नो आङो रौतायावहाय कफि लोंबोनो नागिरदोंमोन आरो जा गोबाव जाखाबायना कफि मोनलोङैया। ओमफ्राय नै जोङो थांगासिनो कफि लोंनो होननानै थांदों आङो। ओमफ्राय माने कफि लोंनो थांनाया मोलोंबोआसै आरो मानि थाखाय मोलोंबोआसै आङो लास्टथिंजाय खोन्थागोन। नै रौता मोनहैबाय जोङो भिडिअखौ नायलांबाय थाब्लानो जाबाय। सिगांग्रो जोङो माने बिबोनांखौ दोनहैग्रोगोन आरो ओमफ्राय फैनाय समाव कफिखौ लोंबोगोन होननानै सानदोंमोन आरो ओमफ्राय माने आं कफि लोंनो होननानै साननाया जायासै। बेखौ आं लास्टि खोन्थासिगोन। जिखिजाया भिडिअखौ नायलांबाय था। नै बियो जोंनि रौताखौलाय बेसे देखायबावनो ना लोगोफोर। आंनि भिडिअआव रौताखौ खैबारबा नुबाय जानांगौ। अब्लालाय थांबाय थानोसै जोङो नायलांदो। नै दायो जोङो रौतायाव गारिखौ लाखिथ'बाय माने जोंहा बिबोनाङा मा लायनो होनदोंथाय दुखानाव थांदो आरो माखौबा लायनो थांदो। ओमफ्राय फोजोङा आंखौ गल'ल' नायबाय थाबाय। जोङो नैबे फोजोंमोनखौ दोननो थांनो नागिरदों। बियो जोंहा बिबोनांनि फिसाला। ओमफ्राय लोगोफोर आंनि ड्रेसखौ नाय माने आङो बे ड्रेसखौ बहुत भिडिअफोराव हाय लारायसुना होनाङा र' मोजां खोनाया न'। ओमफ्राय लोगोफोर माने आंनि ड्रेसखौ नायलाय माने आं बे ड्रेसखौ बहुत भिडिअफोराव गानोना माने सोरबा साननो हागौ आरो ना ओइ बे हिन्जावनिया दख'ना गैथ्रादांलै बेखौनो गानबाय थायो होननानै साननो हागौ आरो ना। आंहा दख'नाया मेरला दं माने आङो बे ड्रेसखौ माने बे कालारनि दख'नाखौ आरो बे दख'नाखौबो गाननो जोबोर मोजां मोनो। बिनिखायनो आङो हाजार बोरायब्लाबो सरायब्लाबो जिनायब्लाबो माने बेखौ गानबाय थायो आरोना। आंना बिदिनोसै माने जायखौ मोजां मोनो बेखौ हाजार बोराय जाब्लाबाबो आङो गानबाय थायो आरो जायखौ मोजां मोना बेखौ मा होनगोन गोदानब्लाबो गाना आरोना। गोदाना गोदानहैनो सरायलांफिनो बिनो। ओमफ्राय जोङो दैफाङाव थांगासिनो। जोङो दायो रौतायावहाय लाखिथ'दों माने जोंहा बिबोनाङा माखौबा बायनो ओइ देलाय ग्लासखौ फांना होलाय दावराव जासोयो। ओमफ्राय माने जोङो दैफाङाव थांगासिनो आरोना। ओमफ्राय बे रौतायावहाय लाखिथ'दों। जोंहा बिबोनाङा माखौबा बायनो होननानै बुंदों नालाय बिनिखायनो लाखिथ'दों। जोंहा फोजोङा माने दासो उन्दुनानै सिखारनाय ना बिनिखायनो नै दलरल' थाथारदों। नङाब्ला एसे मा होनगोन रायज्लायगौमोन आरोना। ओइ जोंहा रुपुलु गोसोम नुहुरदो गोजाननिफ्राय। बिसिनि गोसोम नङा लोगोफोर रुपुलुआ गोसोम नुहुरमारदों नायलाय गुफुरसो। ओमफ्राय आङो दा मा रायज्लायबावगोन। ओमफ्राय माने जों दायो थांनायखौ देखायलांबाय थानोसै। दैफां थांबाय थानोसै जोङो। मुथु माहाय नुजालाय खनसे मुथुआ फन रायलायदों आंखौ रायलायथ'नो होआखै। दैफां थांगासिनो सिस्टारखौ थांदों हा मा लांनो गैया जोंनिया रेस्टार जानायनि मानसिया जोंना आदजोंल'सो लोगोफोर आंखौ माबायदि नुदों मोजां नुदों आंखौ मोजां नुदों गावखौ गाव जेब्लाबो मोजां नुनो नांगौ न' लोगोफोर आं लासै लासै रायलायगोन आं गाबोन खबर लानानै नोंनो आं कन्टेक्ट नाम्बार होनोसै नामा मोजां होनबाथ' जाबाय। जाबाय रायलायखांबाय। दाना जोङो दैफाङाव थांबाय थानोसै। बेखौ एसे देखायलांलायनोसै आङो नायलांदो लोगोफोर। माने आङो दिनै गेम्बलजों लायाखैना एसे भिडिअआ बारल' जागोन आरो ना। नै बारल' मारदों। गेम्बलजों लायाखै आइ हब्बा खिनियाव होन्दोंमोन ओइला निमखि लांफानोनो। जोंहाबो दा माखौबा जाग्रा लांफानांगौलै न' मालाबा गोथाव मेथाइ जानो लुगैना न' लोगोफोर। मानसियाथ' आरो गथ'फोर लेखासो जानला मोनला जालाबायो। ओमफ्राय नै लोगोफोर माने आं सिंगोरखौ लादो दे। सिंगोर लायाखै साननो नाङा माने आंना खानाया ओरै जायोना नै ओरै जायो बिनिखायनो नुवा आरोना लादों नै दाना जों थांबाय थानोसै देखायलांसै थांनायखौ। जोंहा बिबोनांखौ खनसे नायनोबा नायदो होरथाय नैबे राजाया जोंहा बिबोनांनि फिसाला माने जा थेब थेब रायलायोमोन आरो ओमफ्राय उन्दुनाबो सिखारदान जाबाय नालाय बेनिखायनो जेबो रायलायासै खोमा। ओमफ्राय मानसिया खिनोबो ओंखारदोंमोन दा आं न'आव थांनानै
खिहैबाय आरो उदैफोर सादोंमोन खोमा बेनिखायनो फंसेबो रायलायासै भिडिअ ओमफ्राय नै जोङो थांगासिनो माने जोंहा बिबोनांनि न'आ माबायाव आरो दैफाङावमोन ना दैफाङाव आरो थांगासिनो जोङो माने बिबोनांखौ दोनहैग्रोनोसै दोनहैनानै फैनाय समाव कफिखौ लोंबोनोसै आङो लोंबोनोसै माने आं मोलोंबोखायासै ना खोन्थाखाबाय लोंबोनो होननानै सानदोंमोन आरो खिन्थु मोलोंबोआसै गाजासो अब्लालाय नायलांबाय थादो थांबाय थानोसै मोनहैसिगोन र' बांद्राय गोजान गैला दैफाङालाय एसेबां गोजान नंखायाना नै थांगासिनो मोनहैथारसिगोन नै जोङो बांद्राय मोनाबिलि माने बेलासि जाद्रायनानै थांबायना ओमफ्राय फैनाय समावहाय मोना जाबाय आरो नै जों मोनहैबाय माने माबा लांदोंमोन बेवहाय माइरं दाउनो माइरं इंखुर नै जोंहा बिबोनां लाहानि न'आ बेनो नायदो नै मोजां न' लोगोफोर नै बियो जोंहानि बिबोनां लाहानि न' माने फुल जाजोब्बाय जानायालाय माने कालार फुनथ'वाखै आरोना नै मोजां नङा लोगोफोर नै माने राजाया न'आव मोनहैनाबो फंसेबो रायलायासै आरो बोरैबा जामारनायदां मानसिया ओमफ्राय माने बेखौ दोननानै जोङो फैफिननाय समाव आङो जा गाजा डाइलग होबोगासिनो ओमफ्राय नै बिबारफ्रा जा मोजां बारनानै दं नायलांदो अब्लालाय लोगोफोर आंनि भिडिअखौ दिन्थिलांलायनोसै आङो नै लोगोफोर माने जोङो बिबोनांखौ दोननानै फैफिनबाय दायो न'आव थांगासिनो ओमफ्राय मोनाबाय एसे सानबो हाबजोब्बाय माने खोमसिसि नुनायखाय आङो नै गारिनि माबाखौ लाइटखौ फोजोंनानै रायलायदोंमोन आरोना अब्लाबो नै बोरैबा खोमसि नुबाय ओमफ्राय दायो जोङो रौतायावहाय हाबलांगोन माने लोगोफोर आङो ना मानि थाखाय फैदोंमोन दिनै रौतायावहाय कफि लोंनो होननानै फैदोंमोन आरो माने आङो कफि मोनलोङैया जा गोबाव जाखाबाय बै जोंनि न' खाथिनि सेन्टाराव मोनसे स्टुडेन्ट सेन्टार होननाय दंना बे सेन्टारावहाय कफि फानो आरो ओमफ्राय दामानि दुकानानो बन्द न' दुकान बन्द कफि मोनलोङाखै माने आङो साहा लोङा नालाय कफिसो लोङो बिनिखायनो माने रौतायाव कफि लोंनो होननानै फैदोंमोन आरो दा लोङाबाबो जासिगोन नामा कफि लोंनायखौबोथ' भिडिअ नुनो नांगोन ना न' लोगोफोर ओमफ्राय दा भिडिअ बानायनोब्लाथ' खोमसिबाय नुगोन ना नुला बेखायनो लोंगोन लोंला थिग गैला आरोना ओमफ्राय आंखौ बिदिनो नायलांबाय थादो मालाय अनजिया एसे मोजां मानि देलायनानै फैदोंमोन फैयाखै मा फैदोंमोन ओमफ्राय नै लोगोफोर माने आङो मबाइलाव नायै देलायलांगासिनो आंनाथ' बेबायदि हुदाया दंखायोना ओमफ्राय नायलाय गेमलाय बेखायनो बोरैबा थुथु मावनाय नुदों आं मोजां नुवाखै आरोना बेयाव ससमा खालामनानै माबायदि नुयो लोगोफोरा ससमाखौ नै खर'आव गानना नायदो दे माबायदि नुयो नै लोगोफोर माने आङो ससमाखौ खर'आव गानना नायदों माने बे ससमाखौ बिदि खर'आव गानबा मोजां माने बेयो पावारनिसो ना बिदि मा होनगोन दाबांनि ससमाफोरासो मिलायो आरोना बेबायदि खर'आव गाननो सानग्लासफोरा ओमफ्राय मावसो दङ पिक्सारा माने लामाया एसे मोजां नङाना लामाया बोरैबा बावखागोनखा सानजारिनि रायलायनायफोर माबायदि खोनासंदो आंहा इउटुबाव सानजारि लोगो मोनदों ओमफ्राय आं दा खिथाथ'आ र' मालाबा खिथागोन माने बेबो सानजारि आरोना अब्लाबो माने आं बायदि रायलायद्राया आंना बिनिया बेलेग अब्लाबो माने बेबो सानजारि नालाय सानजारिनि रायलायनाय आरो गवालपारानि रायलायनाय एसे बेलेग जाखायोना न' लोगोफोर मोजां मोनदों आरोना बेबो सानजारि होननायखाय अदसाहे आंहा सासे सानजारि इउटुबार लोगो मोनदों होननानै माने गोसोआ गोजोनलायनाय मोनदों आरो र' आं मालाबा खिथागोन आरोना बिनि भिडिअखौबो ससे देखायनानै खिथागोन आरो बिराद मोजां मोनो आङो बिनि भिडिअफोरखौ नायबाय थायो आङो हे गसाइ नोंनो सोरजिबाय आंखौ बे बुहुमाव जुदि नोंनो आंखौ मानसि महरै सोरजिबायबा होनबा मोजां खोनानाय नङा र' मोजां हे गसाइ नोंनो आंखौ बे बुहुमाव मानसि महरै सोरजिबाय जुदि नोंनो आंखौ मानसि महरै सोरजिबायब्ला मानसि महरैनो मोजां लामाजों दैदेनलांबाय था अनजिनाव गोबां गिदिर थांखिफोर दं साननाय हनाय गोबां मोजां थांखिफोर दं बे थांखिफोरखौ जाफुंहोनायाव नों इसोरानो नों सोरजिगिरियानो दैदेनलांबाय था अनजिया बेबायदिनो नाजालांबाय थागोन सानसे समाव अनजिया गिदिर गोलाव मानसि जानो नाजादों बिनि सिमांफोरा सानसे समाव फारि जाफुंनांगोन मन्त्र गायदों लोगोफोर मन्त्र ओमफ्राय जोङो रौता मोनबाय रौताखौलाय मा साफायबाय थानो रौताखौ बहुद नुखायो रौतानि इउटुबारफोरनि भिडिअआव मानोबा आंखौ माने हामफ्रंफ्रंसोथाय आंखौ बै खानाया सायखं जादों ना बेनिखायनो हामफ्रंफ्रं हाबलालै न' माने आङो लोगोफोर नैबे रौतायावहाय कफि लोंनो होननानै फैदोंमोन ना गैया जायासै साननाय हनायफोरा जानायालाय जागौमोन आं कफिखौ लोंग्रा भिडिअबो लागोमोन नालाय ओमफ्राय दा खोमसि नुसिगोन नालाय गोथाव नुनाय नङा बेनिखायनो आङो लोंला होनबाय आरो दिनै रौतायाव फैबाय थाखानाय जायो नालाय मालाबा आंना फालिया बेयाव नांथारलै र'दि दरजा खाथियाव नामा मोनदों इयाव दरजायाव नांथारदों जे बर' हारिनि जाय मानसिखौनो साइज नुला लोगोफोर आंनि इदि नुग्रायामोन आं माय साइज मानसिमोन ओमफ्राय आंनि साबसक्राइबार लोगो नोंथांमोन आं नोंसोरनि
बेखौनो मोनसे खोथा बुंनो दे माने नोंसोरनियाव सोरहानावबा हांसो दङब्ला माने अनजिखौ आलासि जानो लिंहरदे आङो जा हांसो जानो लुबैखादों माने आङो हांसो मोनजालिया ना 6 बोसोरसो जाबाय खोमा 6 बोसोर 7 बोसोरफोरानो जाबाय खोमा ओरैथ' अमा बेदर दाउ बेदरफोरखौलाय मोनजाबाय थाखायो माने हांसोखौ मोनजायाखै आरो बिराद गोबाव जाबाय सोरहाबा हांसोफोर दङब्ला जानो लिंहरदो जानो थांसै ओमफ्राय भिडिअबो बानायबोनोसै नै आंखौ बेसा हांसो जानो लिंहरदोंमोन होननानै मोजां भिडिअ बानायबोगोन आङो लोगोफोर जासुलि होननानै बुङा होमबा आंखौ मा बिनानै जालायलायदों नै जों दायो हात खला मोनबाय मोनखौ नै जों दायो हात खला मोनबाय नै जों दायो हात खला बारबोबाय जों मोनहैफिनथारसिगोन न'आव लामाया एकदम बारल'जोब्बाय बिसोराबो मोजां जानाय नंला माने साफायनायनिख्रुइ साफायियानो साबसिन जासिगोन बायदि मोनदों आरो आयु हाबाब नायलाय जि हामा बारबोजोबथारो रावबो नायनाय नङालै भिडिअआ रावबो नायनाय नङा र' लोगोफोरा बेबायदि भिडिअ